माइ गाहाय खामजाना नोंखौ नुहुरदों ओमफ्राय इथिंहाय नाथिं हेलो गुड इभिनिं खैथा जागोन टाइमा 2टा एगेन लेट जालायबाय ओमफ्राय आङो सोर जइन जाफैखोब्रा आंनि लाइफआव नोंनिथिंसो जनांगोन खोमालै थांबालाय थैबायलै नोंदा आयु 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 इथिंसो हेलो निसि सोदोमस्रि हेलो हेलो आगै जसना बसुमतारी गुड इभिनिं आगै गुड इभिनिं हाय आब' सना बन्दना सरगियारी हेलो आगै सना जेक ब्लग्स आब' सना आगै सना अनजालि बसुमतारी माबोरै दं मोजाङैनो दंथ'यो दासान्दै मा खालामदों आब' आङो दिनैयो भिडिअ होयिखाय आं सानबाय मा नोंथांमोनजों लाइफआव फैनानै आं बेखौ एसे देलायहोनो बे एसे मांब्रुं ब्रुं थाबाय थायो मानसिया मा गामि दे नोंनिया खिथाना लादो मा गामि मोनलाय नोंनिया खैराबारि मोजां खिथाना ला खैराबारि मा गामि कुहेरकुसि डेन्जारलै नामाबो मा कुहेरकुसि बर' गामि ना हारसा गामि कुहेरकुसियाव हारसा दंना गैया हारसा दोङो खाथि खालायाव खाथि खाथियाव दोङो डिस्ट्रिक्टआ मा उदालगुरि ओमफ्राय माइदु गरेस्वर होनबालाय है गरेस्वर नङा जोंना उदालगुरिसो उदालगुरि मा उदालगुरि मा आं दिनै माबा आइलाइनार लानायखाय बोरैबा मोनबाय थादों माने बेलेग बेलेग मोनबाय थादों गावखौनो अके आं बिखौ मा होनो दिनै भिडिअ होयिखाय लावदुमा दायो मसलपुरावसो दङ अफिसावहा थांदोंमोन क'क्राझाराव ओमफ्राय आरो दायो माहा दङ आं मिथिया मसलपुरावनो दङ जानो हागौ गोदान एलबामनि प्रजेक्ट गैया नामा औ दङ दा मागो सागो जाना लानोसै ना प्रजेक्ट माने शुटिंफोर थाबाथ' एसे टाइम होनांगौ गोनां जायो बेखायनो एसे मागोखौ जाना लादोनि मागो जाखांनायनि उनावहाय नेक्स्ट प्रजेक्टनि बागै सिन्था खालामगोन ओरैनोथ' मेथाइआथ' मेरला दङ बानायथ'नाय जायाखै बेफोर मेथाइफोरखौ आरो लास्ट इयारनि जिथु बैसागुआव बानायनो गोनां मेथाइफोर बेफोरबो दंबावो लास्ट इयारावथ' बैसागुथ' जानोनो मोनखायासै कर'नानि थाखाय बेखायनो एबार बैसागोआव इसोरनि अननायाव जुदि बैसागुआ गाजा गोमजायै जामारोब्ला नोंथांमोना निस्सय जोंनि फैनो गोनां गोदान बैसागुनि मिउजिक भिडिअफोर नुनो मोनगोन आरो बैसागु मिउजिक भिडिअनि सिगां आरो गुबुन मिउजिक भिडिअबो नुनो मोनगोन किन्तु दा नङा मागोखौ जाग्रोनो मा ओंख्रि जाखांखो आब' हेमस्रि मा ओंख्रि जानोमोनलाय मुनु खिथा दे बाङाय गोजौ जाबोलै बिराद गोजौद्राय मानसिया बेखायनो गसंनो होआखै आङो एकदम इयावनो थालाङो मा ओंख्रिमोन बावगारबाय आं फार्स्टआवनो खिथाना लानोसै बे जोंहा मुनुआ बाङाय माने क्रेक आरो ना मा होनो आं एकदमबारे एसे माने तामाम माने स्ट्रेट फरवार्ड माने मानसिया एसे खामजाबाय नामा आब' औ जाबाय आगै आब'खौ मथि बायदि नुदों दिनै आं अलरेडि मथियानोखा मथि नुवाबा ओमफ्राय आङो स्लिम नुगोन नामा दाख्लैसिम स्लिम जादोंमोन डाइटिं खालामनानै ओमफ्राय निउ इयाराव आरो जाबायना हांसो सावनाय दाउ सावनाय अमा सावनाय ओमफ्राय आरो लदा जाफिनबाय एसे नङा बहुदानो सिक्स पेक डार्क नाइट सिक्स पेक गैया भाई मडि पेकसो दोङो फेमिलि पेक आब' मा ओंख्रि दालि ओमफ्राय मा औ दाउ बेदर आलु आं जादों नोंसोर जायाखैमोन ना ओमफ्राय बान्दा कबि भाजि ओमफ्राय मा होनदोयो सोरमोन रन्जि ब्रह्म आब' नों आंनि फेभरेट थेंक इउ स' माच आब' बे आब' सासेयालाय बेखौ नों आब' जाया बे दासो
माने बिराद गोजौ आरोना बिराद हालदांग्रा आं बायसा आंबो गोदो आंनि जिमानखिनि समान समान लोगोफोर दंमोन बिसोरनिख्रुइ आंखौ बिराद गिदिर गिदिर नुयो आरोना दाबो आंनि लोगोफोरखौ जि उन्दै उन्दै नुयो ओमफ्राय आं दा गोदोरानो जाखाबाय माने गोदोरबाबो आं जिमानखिनि गोदोर बेनिख्रुइ माने बांसिन गोदोर नुयो जों हालदांग्रा नालाय बियो दायो बेसेबां इयार्स जाखो मुनु नोङो 16 इयार्सल'सो जादों बियो ओमफ्राय बेसेबांबा गोजौ दे खेबसे गसंना लायोब्रा बेसे गोजौ नालाय आं माबा थालांगोन ज' ओमफ्राय नै आब' सना आंनोबा रिएक्ट होथारा जय मुसाहारि गावहा एफा दुगि आंनो एफा नायो नोंनि भिडिअ'सफोर सरि खिन्थु आं गासैनिबो भिडिअ'खौ रिएक्ट खालामो बै आयनाथिं नुहुरदोंना नानिया उन्दुगासिनो ओरैबायदि उन्दुनो हायो ओंखामखौबो खम जाया दै खिन्थु मोदोम जाया इमान लाकि बियो आंनि मोदोमाबो बिदि जानायमोनबा जाबाबो मोदोम जायि आरो उन्दुबाय थाबाबो मोदोम जायि बिदि जानायमोनबा नानिया मालाय उन्दुबाय थाबाबो लदा जाया ओंखाम जाबाय थाबाबो लदा जाया बिराद लाकि मालाय लानिया Do you know to speak Assamese? কিয় আপুনি যদি এছামিছত কথা পাতে নিশ্চয় মই এছামিছত ৰিপ্লাই দিম আপোনাক কিন্তু মই বেছিভাগে বড়োৰ যিহেতু কমেণ্টছটো পাই আছোঁ সেইকাৰণে মই বড়োত ৰিপ্লাই দি আছোঁ আপুনি যদি এছামিছত সোধে তেন্তে মই নিশ্চয় ক'ম आब' नों आंनिखौ मालाबाबो रिप्लाइ खालामफेरा प्रमिस बिदि नङा आगै मा होनो सिगां आं गासैनिबो कमेन्ट्सखौ रिप्लाइ होयोमोन मानो होनना बुंबा सिगाङाव आंनि चेनेलाव आंनि भिडिअसआव बारा एसेबां कमेन्ट्स फैयामोन मानो होनना बुंबा चेनेला बे टाइमाव एसेल' साबस्क्राइबार दंमोन होमबाना आं रिप्लाइ खालामनो जेबो टान मोनामोन माने दसेनो खालामखाङोमोन खिन्थु दाथ' इसोरनि अननायाव एसे आग बारायदो जेनेबा चेनेला आरो आग बारायनानै जिहेतु माबाया कमेन्ट्सफोरा एसे बुरजा फैयोथ' गासिखौबोथ' इदि रिप्लाइ होजोबनो हायाना बेखायनो नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा आं अलवेज नोंनि भिडिअ कमेन्ट्स हरो रानजि ब्रह्म थेंक इउ स' माच आगै हायनारि एमडि मा होनदों आब'आ माथो जा समायना जासिनथारबाय लावदुमखौ गारदो आब' आं लायनाय जायो बिब'खौ लानो हामालै आगै सना मानो बिदि नोंसोरो मानो बिदि बुङो दैमा राजा आं डिसलाइक होबाय रिप्लाइबो खालामा इमान बुरजा कमेन्ट्स फैनायखौ आं रिप्लाइ हरजोबनो हायो नामा हेप्पि निउ इयार आब' दाला मोखां अके हेप्पि निउ इयार टु सोरलै बियो आब' बे आंनि मुनु बियो जाहानि रिलेटिभबो नङा आंनि लोगोबो नङा खिन्थु बे आंनि मुनु इखौनो आं दा मेकआप खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोननि कमेन्ट्सखौबो आं फरायबाय थानोसै र' आब' नों दा बहा दङ आं गुवाहाटियाव दङ दायो रातापुर माला फैगोन मा रातापुर होनबाथाय आयु र' थांजोबो आं फरायग'नो हालायलायाखै हेलौ आब' गेमस्रि आं वेस्ट कार्बि आलंनि मा खबर अनसुला बसुमतारी हेलौ आगै मोजां आंनि खबरा नोंनियालाय माबायसा आंनियाथ' दाख्लै 110% मोजांमोन खिन्थु मोनसे खोथानि थाखाय एसे गाज्रि जाना दङ बाट थिक थाक माथो खालामनो गिदिर नुयो मोखांखौ नायबानो जुम नैथिंबो दङ फिसा नैथिंबो दङ ओमफ्राय भैरबकुन्द माला फैबावगोन आब' सना जमुना ब्रह्म आंथ' दाख्लैसो थांना फैबाय 1 थारिखआव आरो दा थांथ'आ आं माबायाव थांगोन ओइ मा मन्दिर होननायमोनलाय आङो मागोआव बै पाठसालाथिं बाक्सायाव दै आंखौ बुंदो लावदुमा लांगोन होननानै मा जायगामोनलाय मन्दिर दङनो बिराद मानसि जायो मागोआव बेयाव थांगोन आं दे जल्दि बुंहर सोरबा मिथियोबा नामखौ मा मन्दिर होनदोंमोनलाय मा बाघेश्वरी ना मा बे मन्दिराव थांगोन आं मागोआव सोरानबा न' खाथि जायो नामा मालाया जेखि बुङा नों आंनि थाखाय अल द बेस्ट प्रियंका ब्रह्म थेंक इउ स' माच सासेया खावलायल' नुखाबायलै र' एसे गाहाय खालामबाथाय आरो आंखौ नुलालाय बेखायनो आं इमान कमेन्ट हरबाय गेमस्रि सना आंनि कमेन्ट
हरनायखौ फराय प्लिज आशिस गयारि so sorry आङो एकदम कमेन्टआ थांबाय थानायनि थाखाय नुवाखै आं कमेन्ट फरायबा ओमफ्राय मेकआप खालामनानै मुनुआ दुगैखांनानै आरामसे दोङो बेखौ मेकआप खालामना होनो माने आं एसे इदिलायथारा ना मानसिया जल्दि खालामाबा आङो निजे खालामना बिराद डेन्जारलै ओइ जोङो माने बियो जोंनियावहा दा माने आलासियानो फैदों नालाय ओमफ्राय जोंनि गासैबो जों जेसांखिनि दोङो इयावहा बेयो खोथा रायलायबाथाय ओरैबायदि मिनिनो ओंखारो ओरैबायदि डेन्जार माने बियो मानो बिदि इयो मिथिया मिनिनो ओंखारसोयो आं इमान कमेन्ट दिया सु रिप्लाय एटाव निदिया एटिट्यूड आब' धन दैमारी आगै মই ইমান বাৰ কৈ আছো যে মোৰ তাত আগতে মই মানে গোটেই কমেণ্টছবোৰ মই ৰিপ্লাই দি আছিলোঁ হা আগতে যিবোৰ মানে মোৰ আগতে অকণমান মাত্ৰ যিহেতু ছাবস্ক্ৰাইবাৰ আছিলে তেন্তে মই অকণমান কমেণ্টছ আহে তেতিয়া মই ৰিপ্লাই গোটেই দিছিলোঁ কিন্তু এতিয়া ফাৰ আহি আছে মানে অসমীয়াত কি ক'ব সেইটো মই গম নাপাওঁ মানে ফটাফট আহি আছে আৰু কমেণ্টছকেইটা মই মানে ৰিপ্লাই দিব পৰা নাই সেইকাৰণে বেয়া নাপাবা আকৌ বাইদেউ বুলি ভাবি কিনে না কি বাকি খবৰ কোৱা আকৌ মোক খং নকৰিবা मबाइल गिफ्ट हरदो आब' आयै सना जोंहा टेक्लायानो बिगासिनो बेनोनो होनो हायाखै आं बेनि बार्थडे फैगासिनो दे जोंहा टेक्लानि बार्थडेआ बेसेबांमोनलाय 29 जानुवारि मोन नामाथाय ना 30 जानुवारि बावगारबाय आं गोसोआव दं नोङो 20 अ नङा 27 जानुवारियाव जोंहा टेक्लानि बार्थडे दङ हेल' आब' कि नों आंनि बेस्ट एक्ट्रिस डलि बसुमतारी थेंक यू सो माच आगै इट्स माय प्लेजार ओइ आब' गावहा रिप्लायबो होआ लखि बसुमतारी हेल' आगै लावदुमालाय आब' बहा दङ लावदुमा दायो मसलपुराव थांदोंमोन मसलपुराव थांदों खोमा आब' आंनि बाबाखौ बुजायहरनाय आंनि मिउजिक कन्टिनिउ खालायनायखौ सापर्ट होआ आयै सना वाइल्ड कमेन्टार नोंनि असलि नामखौ मिथिनायबा कन्टेक्ट नाम्बार थानायबा आं खिथाहरगौमोनथ' मानो सापर्ट खालामा जानो नों मोजाङै बुंबानो जाबाय अब्लानो सापर्ट खालामगोन आरो नोङो बेबायदि खालामनाङा जे नों बेबायदि खालामदो खोमा माने फरायनाय गारनानै पुरा मिउजिकआव गोसो होदो खोमा खिन्थु बिदि खालामथ'नाङा माने फरायनायखौबो लाखि आरो मिउजिकथिंबो लाखिलां जुदि नोङो मिउजिकआ नोंनियाव जुदि बेखिनि टेलेन्टआ दंमारोबा नों साक्सेस जाखागोन आरो नों साक्सेस जाबा नों अलरेडि नोंनि पेरेन्टसफोराबो सापर्ट खालामखागोन खिन्थु बे नङा जे नों पुरा फरायनाय गारनानै नोङो खालि मिउजिकआवल' इन्ट्रेस्ट होबा अभियासलि बिमा बिफाया नोंखौ सापर्ट खालामखानाय नङा दिग बर' एन्टारटेनमेन्ट हाइ गेमश्री इउ आर माइ क्रास अ थेंक इउ स' माच थाब खालामदो आब' अके खालामसै दे खिन्थु इमान कमेन्ट हाय आब' गेमश्रीया मा रिप्लाय होया आंनो इरागदाव रामसियारि ओमफ्राय नों मानो रेकर्ड खालामबाय थादो इयाव दे बुकिबाय था बुकिबाय थादोलै आंखो आं बुकिबाय थादो आरो इयावहा आं कमेन्टसो रिप्लाय होबासो दो बानायश्री बसुमतारी मा नायसनालै नों नायसनदो नायजोबनो हायाखै सिनि पाइसाने लबिक मुसारि हे आगै लबिक मा खबर नोंखौ नेहुआवनो लोगो मोन्दोंमोन आङो दायो 2 years जाबाय खोमा लोगो मोनिया 3-4 years जाबाय अलमस्ट 3 years मा खबर लबिक आगै मा खालामगासिनो दासान्दि आंनि भाबिखौ आंनि बाबा खामा जाबाय मा होनसोदो बुजियाखै आं थंख्ला खालि बुजिमोन बाङाय गोसो जाबावब्रा दे नोंखौ नायनोनो देलाय ओइ नायजायालै आङो जल्दि देलायदो मांख्रि दे মোক আপোনাৰ লগত ডান্স কৰিব দিবনে बाज्ल' मोसानांगोन रिंखां बर' हाय लोगो हेलौ ओइ आगै जइन योर लाइफ थेंक इउ स' माच ब्र' मा खबरलै आब' गोदान एलबाम बानायाखै नामा दहायनो खिथाखांबाय आङो आब'आ सोर रिप्लाय होख'नांगौ जाखो येस बेखौनोथ' आं बुंगासिनो रश्मि आगै आब' मोजाङैनो दंना दंथ'यो दायो मेथाइ रोजाबलाय जोंनिया आब' नोंजों मोसानो लुबैदों आब' अके फैबानो जाबाय दे मालाबा आङो जिडि प्रडाक्सननिफ्राय जानानै
GD प्रडाक्शननिफ्राय जानानै आङो मोनसे फांसन खुंगोन बेयावहाय गासिबो फैनो हागोन ओमफ्राय गासिबो मोसानो हागोन obviously मा मोसानो मेथाइ खननोबो हागोन बाबा मा होनसोदों मानसिया आं बुजिला हाय आब' मा खबर हेल' बारा फिसा जाथारबाय माथो आब' नोंलाय सना लर्डासो जादों होननानै फिसा जादों होनदों अनसुला बसुमतारी बा थेंक इउ नोंनि बायदि मेगना गासैबो मानसिनियावनो जानांगौमोन होमबाना आं बिराद मोजां मोनगौमोन बुजानो लुगैदों ना मादो नोंलाय दे मेकआप खालामसै अके दायो आं मेकआपखौ स्टार्ट खालामसै मुनु नोङो इखौ फार्स्टआव मयस्चाराइजारखौ फोनना लाग्रो मेकआप खालामनायनि सिगां मोखाङाव मोखांखौ सुखानायसो दा ना दुगैयाखै थालै हा दुगैबायना मुनु र' आं एसे गाय खालामना हो गया हाँ ज़्यादा नहीं लगाना है सिर्फ थोड़ा सा ठीक है मा साबोन गोनां हले गुबुन फोनो दे मा फोनो मानो बिखा जादो र' गावा फेंखा खालामबा फेंखा जागोन इ मोनसेबो खोथाखौ रिप्लाय होलासिनो थायालै ओरैबायदि उल्था होनखायो माने फुनबाय इखो बुस्थुखौ नै आं बुंनोसै आं प्रोफेशनेल मेकआप आर्टिस्ट नङा अब्लाबो आं जिमानखिनि मिथियो बेखौ आं नोंथांमोननो बुंनानै होनोसै आंनि गोबां मेकआप टिउटोरियेल भिडिअफोरावहाय बुङो जे माखौ मा फोनग्रोनांगौ मानांगौ बिदि होननानै बेखायनो आं दिनै मोजाङै एक्सप्लेन खालामलांगोन आरो लोगोसे नोंथांमोननि टेक्लायालाय आब' सना जिलि मुसाहारि आं देखायगासिनो बेना लोगोफोर फैदो दिनैयो फुरा लोगोफोरदो बियो दोङो माने रायलायबाय थादो दायो ओमफ्राय मेकआप खालामनायनि सिगां फार्स्टआवनो मयस्चाराइजार फुननांगौ नोंनि गोसो बबे ब्रेन्डनिखौ फुननो आरो नोंनि स्किनजों डिपेन्ड खालामो जे नोंना जुदि ड्राइ स्किननि थाखाय माबे मयस्चाराइजारा मोजां जागोन बेखौ इउटुबावनो नुखागोन आरो अइलि स्किननि थाखाय माबे मयस्चाराइजारा मोजां बेखौ बेवहायनो नुखागोन स' नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय दामबारु बसुमतारी आब' आंनोबो आइफन हरदो आइयै सना नोंनि नोमफानो बिनो बिराद खुगा हामालै बिनिया हामा सना इदि होननो देलै जल्दि लुगैसोबाय आं देलायसिनो मयस्चाराइजार फोनखांनायनि उनावहाय फोननांगौ माबा प्राइमार फोननांगौ सबावबो फोनजोब दे प्राइमारखौ मोखां गंसे टुप होना लाग्रो फार्स्टआव इसासो नामा आंथ' रोङालै इसोर फोननो आयना नांगौ नाङालै आयना नैयावनो दोनखायो गाज्रि खोथा होनना दे हामा इमान उन्दै मानसिया इदि होनो नामा नोंनि गासिबो भिडिअफोरखौ नायनो जोबोद मोजां मोनो आब' सना आं नोंनि नों आंनि फेभरेट सीता गयारि थेंक इउ स' माच आगै आंनि क्रास छटा मुसा थेंक इउ स' माच लव यू आब' दुलुर प्लिज रिप्लाय हर थेंक इउ स' माच परिस्मिता बर' थेंक इउ स' माच आगै आंखौबो खनसे मेकआप खालामनांगौमोनलै आब' हौवासा मानसिफ्रा मेकआप खालामाबाबो माबाया मेकआप खालामलायलायनो दरखार गैया हौवासा मानसिफ्रा नेचारेलि बिउटिफुलखा खिन्थु हिन्जावसा मानसिया मेकआप खालामबा एसे साफा सुफा मोजां नुयो आरो खिन्थु माखासेया ओरैबायदि समायना मालाय नेचारेलि समायनाखा नेचारेल बिउटिखा बिसोरो मेकआप खालामाबाबो जायो खिन्थु जोंफोरा मेकआप खालामनांगौ बा मालाय रिप्लायबो खालामा धोनस्रि रामसियारि सरि आगै माने मा होनो आं दहायनो बुंखांखाबाय आङो बिराद खनसे मिनिबावलाय आब' इन्टारेस्टनि होननानै डायमन्ड गार्ल टेक्लाखौ नायगौमोन आब' र' आगै मोनसे थांनो लेंनालाय थांनो टेक्लाखौ थां टेक्लाखौ नायनोनो हेल' आब' गेमस्रि आं वेस्ट बेंगलनि नोंखौ जोबोर मोजां मोनो अभिजित मुसाहारि थेंक इउ स' माच आगै लावदुमालाय आब' आं दहायनो खिथाखाबाय मसलपुरावसो दङ बे मसलपुराव नोंखौ नायनोनो आं मिथिया आंखौसो होनबाय थादो फाय मिथिं
मेरे तार को ऐसे घसीट के ऐसे मत आना ठीक है उसके ऊपर से आ जाओ हाँ इधर आओ Ibis na nang sigan dyan ओमफ्राय नों बायनाय लोगो लोगो माना गोमो जाखो लाइटआ Yeah. नङा इनि कालारजों मेचिं जायाखै नै जाहा देग्लाय एसे गाहाय जाहा नैलाय लोगोफोर फैदो बिहा ओंखायनो लोगोफोरदो एसे बिजि बियो दे जाय जाया नुबायसै आं मिथिला Ang lagu pwedeng deh. थांदो दे Income जाथ'र'. ओंखाम खुरना होग्रोनोसै नो ओंखामा जाग्रोदो होमबालाय आब' गेमस्रि अननानै गंसे आइफन बायनानै हरदोलै बाबा आंनियाव आइफननि बे स्ट'रा थानाय मोनबाथ' आं हरगौमोन खिन्थु आंनियाव गैयाना आं माबायसा हरनो फैदो जाबायना एबारै बियो माबाखौ फोनखांबाय मा होनो बे अलरेडि मयस्चराइजार प्राइमार फोनखांबाय ओमफ्राय दायो फोनगोन माबा मा होनगोन मा राखो दायो फोनगोन आङो आइब्र'खौ आखिगोन दे बे मिसुखौबो फुवाखैना फुनानो आं फुनो रोङा फुनो आरो नों उन्दै मानसिना बारा माबा मेकआप होनाबाबो जायो नों मिसुगुरफोरखौल'सो एसे देलायनांगौलाय आंनिबा हिन्जाव मानसिया देलायथारनांगौ मानो होनना बुङोबा देलायनायजों लोगोसे मानसिया एसेबाबो साखोन सिखोन जायो आरो जेसेबांनो साखोन सिखोन थागोन एसेबांनो समायना जानानै थागोन बे समायनाखौ होनाखै जे आङो एकदम गुफुर गावदां समायना बेखौ होनाखै माने साखोन सिखोन माने साइज समायना होनोबानो जे गुफुर गावदां एकदम गोलाव खावलाय फावदुरदुर बा खावलाय स्लिम बेखौ बुङाखै आं समायना माने मा साफा मा होनगोन दा आं सोरबा बुजिबायबा बुजिबायसो समायना माने मा साखोन सिखोन साफा थानाय बुजिबाय हौवाफोराबो साखोन सिखोन थानांगौ साफा थानांगौ आब' खेनसे मनजनि मुं बुं अके आगै मनज हेलौ मेथाइ दामना होनलै मा एसां बरिं रिं थाबाय थानांगौ नामा आं नोंखौ साननैसो थाना आंनो अननानै इन्स्टाग्रामाव मेसेज हर अके हरबानो जाबाय र' मेथाइ दामनो आं दे नोंनि मेथाइखौ दामना होसन आंनिखौनो दामगोन र' नोंथांमोना बहा पिकनिक जाहैनाय अननानै कमेन्ट्सआव खिथाहरदो मासे हारला टेक्लान लोगोफोरा गोबावनि उनाव जेन'का आंबो लोगोफोरजों लोगो मोनबा हारला जायोना बेबायदि सानो आरो स' नोंथांमोना दसे मेथाइखौ खोनासंदो आङो दसे मेकआपखौ खालामनोसै माहा दोनगोन आं दा बेयावनो दोनसै दे दसे मेकआप खालामदो नोंथांमोना मेथाइखौ खोनासंबानो जाबाय दे मा जादों इयो दिनै फोनगोन आं फिट मिनि फाउन्डेसन ऊपर आ जाओ थोड़ा सा भुटानाव ले आबुन एसे गाहाय जादों कम्फर्ट जाथाराखैना एक्चुअली मा होनो बेनि स्किन टनजों आंनि स्किन टनजों मिलाया नालाय आंनि स्किन टननिसो बे फाउन्डेसना ओमफ्राय बेनि स्किन टनजों मिलायनाय फाउन्डेसन आंनियाव गैया बेखायनो बेनि स्किन कालारनिख्रुइ फाउन्डेसना एसे बाराद्राय मा होनो एसे गुफुरद्राय जागोन
खिन्थु फाउन्डेसनखौ जेब्लाबो गावनिख्रुइ गुफुरद्राय फाउन्डेसनखौ फोननाङा माने अकेसनेलि फोनजायो जेनेबा आं जुदि सोमज्रोज्रोबा आं एसे जुदि गावखौ गुफुर खालामनो सानोबा बिदिबा आंनिख्रुइ एसे ब्राइटसिन कालारखौ फोनजायो खिन्थु फाउन्डेसनखौ जेब्लाबो गावनि स्किन कालारजों मिलायनायखौ फोननांगौ खिन्थु दा मा खालामनो गैयाबा बिनि खुगा गैदो आं दा विन्टारना एसे गोरान जादों ना स्पन्सआ माबाया मा थांखो आंनि स्प्रेया माबाया ओइ होरो नै अ बिराद डेन्जारलै जाहा मुनुआ मा होनो विन्टाराव बिराद माने गोरान जायोना बेखायनो संखौ दामना होनांगौ अके मानसिफ्रा बुंदो ओ मा गो तुरुलाब ओके तुरुलाब येस दिस इज आवर तुरुलाब सिस्टार एन्ड सिस्टार दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैनानै गोदनायावबो फोननांगौ दस'लै मुनु बुरबायना खानायखौ मोजां खोनालाय दं आइया मा एसे मोजांलै आगैया येस अभियासलि मोजां जाखागोन सिमियन बसुमतारी हाय आबला फ्रम वेस्ट बेंगल थैंक यू सो मच आगै अनसुला बसुमतारी थैंक यू सो मच आंनो सुपार चाटनि जरै आंनो सेन्ड खालामनायनि थाखाय आं दासो नुदों थैंक यू थैंक यू सो मच थैंक यू मा ओंख्रि जाखो आगो भिडिअ आंखौ लागोन नालाय सियर मानो लाया जानो जुदि टेलेन्ट दङ गासिबो माने खालामनो हायो आरोना बे जेबो गिदिर खोथा नङा गोजौ नाय दा सोरबा सेंग्राफोरा बुंहरनो हागौ सिख्लाफोरखौ मेकआपनि थाखायसो मोजां बिदि नङा दे सोरबा सिख्लाफोरा मेकआप गैयाबाबो साइज नुयो जोंखौसो साइज नङा जानो हागौ खिन्थु बेलेग हिनजावसाबो दङ जायगा साइज नुयो सिदा खालामो सिदा हो गया ना गोरी सीधा था रे सीधा इथिं वहां जा जोब्बाय मेथाइया मा होनो पिभि इन्टारटेनमेन्ट आं जानाय मोनबा खारसिगौमोन एफा थाथ' खालामो उपाय गैया नों जुदि माबा मोनसे बुस्थुखौ नांगौबा माबा मोनसे बुस्थुखौ जुदि नों मोजां लुगैदोंबा अबभियासलि नोंनाव पेशना थानांगोन पेशन माखौ होनो नोङो धैर्य थानांगोन भाई नों माबा मोनसे बुस्थुखौ मोजाङै जाजानो लुगैदोंबा माबा मोनसे बुस्थुनि फिथाइ मोननो लुगैदोंबा नोंनाव पेशन थानांगोन नोंनाव धैर्य होननाय बुस्थुआ थानांगोन अबभियासलि बेबायदि जेनेबा हमना ला आं अ साइज जेनेबा आंनि थाखाय आं अ साइज दे जेनेबा माने
बेखौ होनाखै जे आं गन्थं गोलाव महर मोखां मोजां बेबायदिखौ होनाखै माने आं कनफिडेन्ट फिल खालामा नालाय उइदाउट मेकआप बाट आं जेब्लानाखि मेकआपखौ फोनो I feel like आं बिराद कनफिडेन्टआव दङ जेनेबा आं सब माने ओंखारलांनो हागोन बेलेगाव बा उमुक खामानिखौ मावनो हागोन बेबायसा खिन्थु नार्भास जायो जों मेकआप लाबाय थाग्रा मानसिया उइदाउट मेकआप ओंखारलांनो आरोना बेफोरबायसा खिन्थु बेखौ होनाखै जे मेकआप फोनांगौ साइज नुनो थाखाय बेफोरबायदि नङा माने बयनाबो गावबागाव पार्सनेल अपिनियन थायो बेनोसै आरो खोमा खिसो एरबाय सासेयानो एरनाय नोङो बिराद गासाले आंनिथ' थाबाथाय थैस्रागोनलै मिनि मिनि मिथिबाय दा बिराद डेन्जार मानसिले दे मिसिब दा आङो सुगारनि कम्पेक्ट पाउडार फोनदो नैबे कालारा फाइनेलि बेनि स्किन टनजों मिलायनाय माबा मोनदों आङो मा होनगोन कम्पेक्ट पाउडार नङाबाथ' गुफुरसो दोङो ना आं बुंखादोंना दहायनो बिदो जुदि सोरबा जुदि सानसे थायोबा मिनिनानै सेस जागोन दे गोजौथिं नायखो बरिया साफा नुबाय दे एकदमबारे पागल হয়ে যাব आइसेड बाङाय फोननानैसै नङा खावलायखौ फोनग्रोनो दे ना नाइकानि ब्लासार फोनगोन आं दायो खोरोब ब्लासारनि ब्रासआ आंनि बुस्थुफोरा ना मोनसेया कलकातायाव थायो मोनसेया बेंगलराव थायो मोनसेया अराङाव थायो आंनि मेकआपनि ब्रासफोरा माहा गोमायो आब' नोंनि मेकआप खालामनायखौ इमान मोजां मोनखायो आं थेंक इउ सो माच रिसिमा बसुमतारी आं दिनै बेखौ माने प्रफेसनेलि बिदि फोनाखै माने जास्ट ओरैनो एसे देलाय होदों आरो माने बियो बुख्रिख्रि थाबाय थायो नालाय समायना मानसियानो आइदिले बिब'खौ बुनो हामो नामा बा मालाय हरेन बसुमतारी सोर गथ' बे आब' आं दहायनो बुंखांबाय आब' खेबसे अननानै रंगिना संगिना होनहरलाय हे हेल' रंगिना संगिना सोर टेक्लु बे टेक्लुआ आंनि मुनु मार फाल्तु नामा गैया जोबोद साफा नुदो दे नुदोना अबभियासलि नुखागोन गेम्स रेडिबो रेडिलाय होदो जेतिया होनदो आब' जारौ नोंनि नामा मा नोंनिया नानिया मा जायो नोंनि नामा मा जा बेलेग खोन्थानो नाङा आंनि नाम मा बेलेग नाम खिथानो मा होनदों बुजियाखै आं बेलेग नाम दे एक्सप्लेन हा बेलेग नाम खोन्थानो आंनि नाम खोन्थाना अ आसलि नामखौ खिथानाङा नोंनि आसलि नामखौनो मिथिया आं मा आसलि नाम नों देलायफेराखै ना मेकआप खालामफेराखै सिदा था सिदा बिका इदि सिदा था बिका बबिता बिका दैमारि नङारा बबिता दैमारिसो बबिता दैमारि थगायबायानो दां सयथिनि सिदा था एसे भुटाननि नारें खमला बायसा नुहांदों ना बाराद्राय जागोन दा ब्लासारा आं ब्लासारखौ ब्लासारा बाराद्राय जाबा बेलेग मोनसे ब्रासजों एसे हाइट खालामना होनांगौ आं लाइफआवहा सिंगार जानो बिराद आखा थाबाय जुदि थांनानै थामारोब्ला इसोरनि अननायाव हाबा जानानै गथ' गथाय जायोब्ला एकदम आंनि गथ'खौ आं सिंगार बानायनो नाजाथारगोन दे जा मामाया नायदोंबा लाजिबायलै आङो पाकालामायाव खनसे गिदिंहैनो दाहाय बा बरिया थफ्राया नुवाखै मोजां नुखांबाय दोहै मेकआप खालामियाव माबायसा फुरलिलि बुख्रिख्रि नुनाय देलाय एसे साफा थानांगौ मानसिया मिथिबाय एसे देलायनांगौ माबानांगौ हिन्जाव मानसिफ्रा नोंगौबालाय माथो फुरलिलि जाबाय थायो खानायखौनो खाना माथो नोंलाय नै इनि खानायखौनो नाय इखिनिखौ ओरै जाना दं सोरनिया इनिया बेबि हेयार दोंसोयो
इमान समायना मानसिया बिदि थायो मायबा मायबिसो होनसिगौमोन दायो भिडिअ गैयामोनबा आइलाइनार फोनगोन ना फोना फोन दे मोजां फोननो हागोन आं ओइ खुलायदों होमबालाय मा दे मिसिब मुनु आं हले आइलाइनारखौ बारा फोननो रोङा नायखा नाङा दे हले बुंखादों आं नायखा नाङा नायले नायनाङा नायबाथाय नांलाखाबाय हले होनखादों आं नायनाङा दे आं माने बेलेगनियाव बारा फोनफेराना इखायनो मिथिथारा माबायसा फोनो नानियासो मालाय मेकआप आर्टिस्ट जासिगोन जाबाय खोमा दे अनजनाखौ फुनबाय थादों नानियाबो दोङो खिन्थु नानिया उन्दुगासिनोसो र' उन्दुबाय माबाबाय था अ र' राननो थाखाय आं नोंनो मोनसे बुस्थु होनो होरलाय इयाव दंमोन हे र' हे माहाबा थाबायलै आंनि फेना माहा थाखोथाय आइलाय सामारावहाय बिराद मोजां जायो नै बे फेना ना ला इखौ आयौलै आगै संखौ दामदो आब' अके र' दामनो आं सिन्था खालामनाङा आं थानायाव आरो जिडि प्रडाक्शना इमान जल्दि 79.4K साबस्क्राइबार जाबाय बेनि थाखाय थेंक इउ सो माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर राजा गयारि नंमारगौ ना काश्मीरनि नारें खमला बायदि नुमारदों ना एबार मेथाइखौ खोनासं आयौलै आगैखौ दे नै बेबायसा एड फैबाथाय नायजोबनांगौ दे आंनि चेनेलनि बा आंनि जिडि प्रडाक्शननि एड फैबाथाय नायजोब दे अननानै स्किप खालामसै दे बरिं मोनगोन नोंसोर माबा संबाय ब्लेक पिंक नायगोन ना नाया आब' औ नायो मानो नाया जानो सोरजिया बसुमतारी जल्दि 100K जागोन आब' थेंक इउ सो माच थेंक इउ नायनाङा र' बेखौ नांला दे बेखौ हुगारनांगोन नालाय हुगारना लालाय ओइ इयारबादा खोरो हा आगै अनजना ओइयाव दंमोन दानिसो पेकेटाव नायनाय नों जसिनदो आंनि आइलाइनार फुननाया पारफेक्ट जाथाराखै खैथा जाखो टाइमानो नायनो इखौ लानो मोजां मोनसोदों सारसबगोन मोजां मोनसोदोंनो आं नोंखौ फोराननोसो होदो नंगौ आं राग अराय समनि थाखाय होनाय रखम मोनदोंमोन आरो एसे आइशेड'खौ फोनबाथाय इदि लाबाय दा ओमफ्राय एसे इदि खालामनांगौ आं बिराद प्रफेसनेल आरो जेनेबा मिसिब
Hey, actionsफोराल' कल खालामोलै आंखौ नायनाय खालि actionsनिल' फन फैयो बिनानाव थानाय मा डेन्जार रायलायबाय थाखायोमोन आं बिनानावानो गैयाना दा नाङाबोलै बिनानाव थाबाथाय बिगुमैफोरासो बिराद माबा लाथारो लिपस्टिक फोनना ला Hey, hai ang roङा रोङा दे मा कालार इयो पिंक कालार साजियो दे बेखौ मिथिया नों गुस्थैयाबो गुस्थै ओइ माबासो ट्रेक्टर लामासो रेडि खाम नुबायना नायनो बरिया हाइलाइटार होनो र' माबाया जायाखै नोंलायलाय बेयाव गसंनानै ओइ टिप्स थांनांगोन एसे माबा जानांगौमोन बिसोरखौनो फुनाय नङा नायनाया जाबायना दायो फोनसै आङो हाइलाइटार पिएससिनि बाराद्राय जाबाय नामालै हाइलाइटारालाय तो भी नहा ले यार कैसे टू गुड यार बेटर बी ब्रांडेड है 6000 का ये कैसा है कॉकटेल सेमिनार और ये सफारी के लिए खानाया इदि खानो नामा 6000 कैसे फ्लिपकार्ट वैसे तेरी टोपी किधर है कौन सी टोपी अरे जो दुकानदार ने तुझे पहनाई मैं ना क्या था बेस्ट ऑफ 20 स्टाइल्स only on Flipkart Fashion the best way to look your best मेथायालाय मा फैबाय थाखो एसे खाथियाव फैदो नोंथांमोना मेथाइ खोनासंबाय था आरो नायबाय था बेसेबां क्लिप दं ना क्लिप
गोजौ लायो नायना Yes, हो गया ना जाबाय एसे गुसुंबावदो दे र' एक सेकेन्ड हरलाय मा अके जाबाय ना नै आं बुंनोसै मा होनो बेनिया जिहेतु स्किन कालारा इनिया एसे बेलेग ना बेखायनो इनियाव माने बाराद्राय गुफुर नुदो आरो ना मानो होनना बुङोबा आंनियाव थानाय बुस्थुफोराथ' आंजों मिलायनायसो जागोन ना बेखायनो ओमफ्राय थां दख'ना गानहैदो जल्दि हे थांना दख'ना बहा मोनदोंलाय आगोल जोंना दख'ना थां बर' नाय थां दख'ना गाननानै साइज बर' सिख्ला जाना फै दे ब्लाउस मोनसे माबायदि दख'ना नांगौ दे जिखुनु माखौ गाननो हो माबाया दरजाया फांलां दरजाया सोर बेलाय सोरांसा नार्जारि बेयो मा होनगोन दा बेखौ सोर होनना बुंबा माबायसा होनगोन आङो लावदुमनि लोगोनि आदा सासेनि बिबोनां आइदि दिनै सिस्टारा लिपस्टिक फुनाखै माथो सोरो आं फोनदो निउड कालार फोनदो नै सेंग्राफोरा सानो मा नों जुदि निउड मेकआप फोना कौन सा हाँ पहनो जो भी पहनना है मानो गोदोर जानो नोंथ' मिलायनाय ब्लाउस गानबानो जाबाय ना ब्लाउसालाय मेरला दङ ना माथोखाय नोंनि आखाइया जायोना जाया बियो होमबालाय जायाबालाय बेलेगखौ गानैना सोरलाबायोमोनलाय बिदि माहानि रायलायनाय होनोमोनलाय बेखौ दे आं खिथानोसै नोंथांमोना दाख्लै आं भैरबकुन्दआव थांनायखौ नोंसोर मानो खिथायाखै आब'आ मानो खिथायाखै खिथायालासिनो थांदो बिदि होननानै बुंदोंमोन ना एबारै जोङो मागोआवहाय आं लावदुम नानि जों थांगोन माबायावहाय बाघेश्वरी मन्दिर ना मा पाठशाला ना माबायाव नोंसोर जिखुनु बाक्सायाव आरो आं मिथिला बेयावहाय थांगोन नोंथांमोनाबो थांबानो जाबाय बोसोर मा होनो मागोनि माने फुजा हैगोन आरो बेबायसा अनसुला बसुमतारी थेंक इउ स' माच सुपार चाटआव आंनो हरनायनि थाखाय सिमन बसुमतारी नोंथांखौबो फिन खनसेबाव आङो साबायखर बावहरो आब' आंनि नेमला खनसे खुंगुर हाज'वारि हेलौ आगै मनायस्रि बर' स' किउट नों आब' सना थेंक इउ स' माच बोदोननि रायलायनाय औरा बोदोननि रायलायनाय होनोना बेखौ दाख्लै आं बङाइगावआव थांनाय ना बङाइगाव थांनायावहा आंनि लोगो सासे दंना बेवहाय आंनि लोगोनि न'खरनि मानसिया बिदि रायलायनाय ना बेखायनो आं एसे रोंनानै फैले आब' आंनि मुंला टेरेसा बसुमतारी हेलौ आगै फुलुं मुसाहारि लावदुमनि फेमिलिखौ सिनायहो मालाबा अके लावदुम लाहानाव आङो खेबसेल' थांदो हरसेल' थाना फैदो ओमफ्राय थाङाखै ओंखायनो आं लाजियो आब' सना टेरेसा बसुमतारी हेलौ आब' प्लिज खेबसे रिप्लाइ हो प्लिज ददेरे सैगियारि हेलौ आगै दायो आं जायखौ देलाय होदोंमोन बियो दायो पुरा दख'ना गानगासिनो पुरा बर' हिन्जावसा जानानै पुरा नोंथांमोननि सिगाङावहाय आङो प्रेजेन्ट खालामगोन मुनु आं नोंखौ दैमा होननाय नोंनि हाथाया गमारसिगोन जयन्ती बर' मा खबर बाजै मोजां
आब' अननानै गौरां पार्कआव बेरायफैना खेबसे बेरायफै प्लिज प्रान्जल बसुमतारी औ आंबो थांनो लुगैयो दै गौरां पार्कआव खिन्थु बे खानाय गोजानि शुटिंआ बेवहाय जादोंमोन आरो माखासेया सानसे जायाखै माने आधा बेला जादोंमोन आरो गौरां पार्कआव ओमफ्राय आं थांबाय आंबो नुफेराखै थांनो होननानै ओमफ्राय आं थांगौ माने गौरां पार्कनि शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय माबायाव लाहैदो बै न' गोदोर दोङो ना मा इयो माबा माबि बिफां बागान दोङो ना बेयावसो लाहैबाय ओमफ्राय गौरां पार्कआव हाबनो हा लबर बागान दङ ना बे खाथियाव बे न'आवसो लाहैबाय आरो ओमफ्राय आङो जि नायनो लुगैदोंमोन समायना बर' गौराङाव फैबा जोंनाव हाबलाङाब' नों नाङा दे अबेखौ नुखायाना ऐसा मत करो हाँ हो जाएगा कुछ भी नहीं ये ऊपर में पहन लो हाँ आबो नोंखौ हिट नाङो टेरेसा बसुमतारी थेंक इउ आब'आ आंनिखौ रिप्लाइ होथारा बिलि नार्जारि मानो इदि होनो आगै आं बुंबायना बहुदता कमेन्टस फैयो आं रिप्लाइ होख'नो हाया आब'आ मा होनदों गौरां फैबा खिन्थादे आब' जागोन दे जागोन आं नोंखौ मोजां मोनबाय नोंसो मा होनो अन्थाव बर' थेंक इउ स' माच होनो आङो नोंथाङा आंखौ मोजां मोननायनि थाखाय आब'आ बगामाथियाव फैयाखै नामा आं बगामाथियाव खैबार थांखो खेबसे खेबनै खेबथाम खेबब्रैसो थांबाय आङो खिन्थु आं थांनायाव बै रबवेया गैयामोन आं थांनाय टाइमाव जा समायना नुदों आब'खौ थेंक इउ स' माच भाग्यश्री प्लिज आब' खेबसे किस खालामहर भाग्यश्री नेम लाइन भाग्यश्री आगै बिदा सासे दंमोनब्ला बाजैनो लाबोगौमोन आदा लावदुमनिफ्राय खावना नंगौना ओमफ्राय अनाबालाय नों जानाया आंखौ अनाबा मा जागोन आङो आंखौ जाय अनो बिदिनो थांगोन आं आब' खनसे प्रियंका फुलगयारि होनना नेम लालाय अके हेलौ आगै प्रियंका फुलगयारि मा खबर हो गया ओके फालि सालि लानानै फैदोब्रा बर' सिख्ला नालाय जेबो नङा दे भाइ इदिनो ओके आजाव हनै दारा गागोन लामाजों बेरायलांनाय सासे समायना सिख्ला गाहाय जाब्रा एसे आं गाहाय नालाय जि मोजां नुबाय नै मुनुखौ दहाय माबोरै नुदोंमोन नोंथांमोनानो मिथिखागौ बे मानसिया माने बारा देलाया बेखायनो आं बुंदो एसे देलायनांगौना हिन्जाव मानसि जानानै नङा होमबा एसे साफा साइज जाना थाबा मोजां नाङो मोजां नुदों नुवाखै नोंलाय गावखौलाय बिराद बिराद ना हो मानसिया एसे बोरैबा दे बिनि रायलायनाया बिराद मिनिगोन नोंथांमोनाबो बिराद गाजाखा बियो मानसिया नों दा साइज नुदों नुवाखै र' एसे उनथिं फैबावब्रा नों एसे जहां नों दा गावखौ समायना नुदों नुवाखै बिराद नुदों एसे गोसा होनब्ला खोनायाखै मुनु दे हा आइडिया बानायनायावनो सोलियो आयो ओइ नानिया भुत बायसा मिनिखायो र' बोरैबा नानिया हा होनना मिनियो ओइ नानि फै नोंबो खेबसे ओंखार फै नानियाबो उन्दु थानानै गेलेलेदो बेखायनो ओंखाराखै आरो सोर बुंदों बेलाय लेथ्रासो नुदों नालाय बोसोन मुसाहारि लेथ्रासो नुदों मा एंगलजों लेथ्रा नुदों नोंथाङा अबयसे गावबा गाव मेगननि नोजोर दा सोरखौबा साइजबो नुनो हागौ सोरखौबा गाज्रिबो नुनो हागौ दिसुन आंहा बुंनांगौ बेयाव जेबो राइट्स गैया बाट अब्लाबो बुंबाय आङो गाज्रि दामोन बरिया मुनु साइज नुयि नङा बिराद साइज नुदों मुनु जेबो नङा दे जेबो नङा
नोङो नों मानो इदि रायलायो सना हो मोजांसो जकार जादो 똑같이 사드네. मानो इदि रायलायो नोङो मानो देलायनो नांगौ दा बेखौ दा मुगैबाय नङा सोर मुगैनो आरे मुगैनाय मानाया थाखायो मिथिबाय नों हाजार साइज जा बुहुमाव सासे नङा सासेया नोंखौ अ साइज होनना बुंखागोन बा अ साइज नुखागोन मानो होनोबा सबनिबो नोजोरा एखे नङा बुजिबाय सोरनिबा नोजोराव नोङो एकदमबारे अप्सरा माने बुजियो बेखौबो बुजिया इयो अप्सरा माने पुरा माने सोरगोनि एकदमबारे राजखुंग्रि सोरगोनि राजखुंग्रिखौ मिथियो मिथिया मुनु सोरगोनि राजखुंग्रि माने बिराद समायना माने सोरगोनि मानसि नालाय सोरगो होननाय बुस्थुआ बिराद बरहिया सोरगोनि राजखुंग्रि होमबा नों साननानै सोरगोनि राजखुंग्रिया बेसे साइज जागोन मिथिबाय नोंखौ सोरबा मानसिया नुगोन सोरगोनि राजखुंग्रि सोरबाया नुगोन नोंखौ एकदम पातालनि रायखसि मिथिबाय मिथिबाय बेखायनो दुखु जाना लाब गैया सोरबा मानसिया जुदि नोंखौ होनो ओइ नोङो असाइसथार नोङो लोदोथार नोङो रानथेंथार बा नोङो गोसोमथार मिथिबाय जेब्लाबो बिसोरनि खोथाखौ नों माइन्डआव लानाङा नों सानजे अ भाइ आं कनफिडेन्ट आं साइज सोरबा साइज बुंबाबो आं मोनजाया सोरबा असाइस होनबाबो आं मोनजाया जानांगौबा मा आं गावनो खामायना जानांगोन नंगौना मिथिबाय सोरबा साइज नुयो होनबानो जे नों मोनजागोन बे नङा नों जयै मिनिबाय थाबा जानाय नङा नोंखौ साइज नुदो होनना होनबा नों खुसिदो जबाय थानानै मोनजागोन होनना साननाङा सोरबा अ साइज नुबानो नोङो गाबबायबो थानाङा मिथिबाय आं खामायबानो मोनजानायसो बुजिबाय ना बोसोन मुसाहारि मास्टार साख्रि मोनखागौमोन आब' नों एक्सप्लेन खालामनाया बरियाखा माथो बे गेमस्रि दैमारिनि सिमाङा गोदो प्रफेसार जानायसो खामोन बेखायनो आं मास्टार डिग्रिबो खालामहैदोंमोन शिलंआवहा फिल'सफि अनार लानानै खिन्थु जिउआव मा सानदोंमोन मा जालांखो रावबो बुंनो हाया मा जागोन बेखौबो बुंनो हाया खिन्थु सानदोंमोन जे बिफानि साननाया मामोन फिसाजोआ फरायनानै साख्रि लानांगौ माने फिसाजोआ गेमस्रिया फरायनानै प्रफेसार जानांगौ बेमोन जोंहा बाबानि सिमाङा इभेन आं जेब्लानोखि इउटुब खुलिदों बे टाइमाव आंखौ होनदोंमोन जे नोङो नेट कर्स लाहैदो गुवाहाटीयाव आंनि मास्टार डिग्रिया जोबनाय लोगो लोगो होनदोंमोन जे माइनाव नोङो प्रफेसार जाथारनांगौ नोङो गुवाहाटीयाव थांनानै थाहैदो गुवाहाटीयाव नोङो नेट कर्स लादो खिन्थु आंना गोसोआ जाहैबाय इउटुबाव एक्ट्रेसाथ' एक्ट्रेस बाट ब्रेकेटआव इउटुबाव बिराद गोसो आंहा इउटुबाव नोंथांमोनजों कानेक्ट जाना थानो इउटुबाव नोंथांमोनजों आंनि माखासे हेपिनेसखौ शेयार खालामनो आंहा बिराद गोसो बेखायनो आं इउटुबाव गोसो होबाय आरो इसोरनि अननायजों मोनसे स्टेपबो आवगायलांबाय बेनो आंनि थाखाय धन्यबाद खिन्थु दिनैसिम आं प्रफेसार जानो हायाखै बिफानि साननायखौ आं फुरा खालामनो हायाखै खिन्थु जोंहा बाबाया दा बिराद हेपि आं जाखिनि स्टेजाव दङ आं बिराद हेपि बिनि थाखाय बिराद बुजायनांबाय देसुन दहैनि खोथा बायदिनो जाबाय जे सोरबा कमेन्ट खालामनानै बुंहरदोंमोन आगैया जे आब' आङो बिराद मिउजिकआव इन्ट्रेस्ट खिन्थु जोंहा फेमिलिया सापर्ट खालामा अभियासलि सापर्ट खालामगोन नों बेखौ मोजाङै बुजाय बेबायसा आरोना जोंहाबो न'आव बुंदोंमोन भाइ फरायनांगौ साख्रि लानांगौ बास बेनो खिन्थु साख्रि मावनानै मा मोनगोन जेनेबा साख्रि मावनानै मोनगोन 40-50,000 बा सोरबा बेजोंनो सेटिसफाइड देसुन सबनिबो साननाया आलदा आलदा आं बेखौ बुङाखै जे साख्रि मावनाङा आं बेखौबो बुङाखै दे दा सोरबा आरो बेयावनो माने नेगेटिभ पइन्ट माने दिहुनलायगोन माने गाव मा होनो पार्सनेल पइन्ट अफ भिउ आरोना जेनेबा आंनि थाखाय आं मा सानो आं बेखौ मावदों बेबायसा आरो मा होनगोन दा लाइफआव मा सानदोंमोन भाइ मा जालांखो सबनिबो साननाया फुरा जाखाया बहुत खम 100आव खमसे खम 2% मानसिनि साननायाल' जाफुङो बाखिखिनिया सब भाइ किस्मतआव मा लिरनाय दङ बेल' जागोन गाव साननाय बायदि जाया उन्दैयावथ' बै स्कुलफोरावहा सारफोरा सोङोमोन ना नानि दे गासैबो सासे गसंनानै खिथादो एम इन लाइफआ मा इ टाइमाव भाइ आं बुजियानोमोन एम इन लाइफ माने मा मानसिफ्रा बुङामोन होनबा सारफोरा नों गोदोर जाना मा जागोन बेखौ बुं दे सिखार आं सानोमोन आरो आयौ लासिंसिं आं मा बुंगोनलै आंथ' जिबनाव जेबो माने जेबोखौनो जानो होननानै साना इदि सानोमोन आरोना उन्दैयावहा जेबो जानो होननानै साना खालि सानो मा बाय 10 थाखा 20 थाखा मोनबाय पकरि जानांगौ घुगनि जानांगौ मेथाइ जानांगौ बेखौल' सानोमोन आं फरायबा उन्दैयाव एखेबारे माने दे एम इन लाइफखौ बुंलाङो दे साफा ओमफ्राय आंबो जसाव होनोमोन आरो आं लेक्सारार जागोन सार होननानै मिसा ओरैनोलाय ओमफ्राय आरो माबेबा मोनसे क्लासाव आं दाबो गोसोआव दङ मा जागोन गेमस्रिया देलाय एम इन लाइफखौ खिथादो दे गेमस्रि सिखारलाय होनना बुंबा आं मा होनोमोन
सार आं डक्टर जागोन डक्टरा दिनै मा खालामगासिनो नायलाय हेद बिराद मिनिथावनालै उन्दैफोरनि खोथाखौ सानबा माने बिराद मिनिनोबो ओंखारो खिन्थु लाइफआव एम इन लाइफ थानांगौ दै मानसिनियाव माने एम गैयि जानाङा मानसिनियाव बे नङा जे साख्रियाल' एम बेल' नङा भाई नोङो बिजनेसमेनबो जानो हागोन सासे इनफ्लुएन्सार जानो हागोन सासे इन्टारप्रेनारबो जानो हागोन मिथिबाय बेबायसा आरो मिनिनानै थैगोनसो आं रायलायबा बिराद रायलायफ्लाङो नुदोंना बेसेबां गोबाव जाखो आब' नानिखौ देखायलाय मा खालामदों बे उन्दुगासिनो बे आयनायाव नुहुरदो खोमा साइडथिं उन्दुगासिनो बियो पुरा आयनायाव नुहुरनाया सोर होनदों आब' बेनो नानिया उन्दुगासिनो नानिया 24 आवार्सआव 20 आवार्स उन्दुबाबो बेहा मोदोमा बेरखांफैया लोदो जाया जों बायसा आरो ओंखामखौबो पुरा थुसो जाबाबो बे लोदो जाया बिराद बरियाखा माने बेनि मोदोमा आंनो बिदिसो नांगौमोन नोंगौ आब' नों थिगखौनो बुंदों येस आं थिगखौनो बुंखायो आगै मालाबा दिसुन आंबो मानसिसो आहाबो भुल जायो नङा होमबा आंनि बुंनायाबो भुल जानो हागौ बे नङा जे आं बुंनायानो गासिबो कारेक्ट जागोन बे नङा आंबो मानसिसो भाई नोंसोर बायदि नानिखौबो देखाय साइडआव थाना मिनिबाय थादों बिनि मिनिनाया एकदम हिलारियास माने बिनि खेबसे मिनिना देखायदो ब्रा दे गरम मोनलायलायबायलै आं लाराय आब' मानो रिप्लाय खालामा सोदोमस्रि ब्रह्मआ आगै आं बिराद पेक खालामबाय थादों ना मेंलायलायबाय आं हांखा होलायलायबाय आं मेंलायलायनानै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि लाइभ भिडिअ'आवहाय जइन जाफैनायनि थाखाय नोंथांमोना आंनि बरिं लाइफखौ आंनि लाइफआव जइन जाफैनानै आंजों रायलायफैनानै इन्ट्रेस्टिं खालामनायनि थाखाय माथो आरो न' जिबना दानो दोङो दानो गैया भाई जाखिनि टाइम मोनो बेयावनो इन्जय खालामना ला साक्सेस जानो थाखाय ट्राइ खालामबाय था बास इभेन आंबो स्ट्रागल खालामगासिनो नोंथांमोन बायदि दे मुनु मायबा बुंनो सानो नोङो दे बुं मुनु मा बुंनो दे बुं नोङो आंनि भिडिअसफोरखौ नायनानै माबायसा मोनो नों न'आव थाबा आंनि भिडिअखौ नायोना नाया बेखौनो बुंदो दे सस थांगौ दे इथिं हा दे बुंदो दे मुनु सस थांगौलाय आंखौ जागाखौनो होला दस' दे बुंदो मुनु दे दे मुनु बुं आंनि भिडिअखौ नायोना नाया नोंलाय नायो मोजां मोनोना आंखौ अनोना मुनु हा अनोथ' आरो आंखौ बहुत मानसियानो नायनो बायो नों अनना अना आंखौ आंथ' नोंखौ अख्राङाव बेसेबां हाथरखि दङ एसेबांनो अनो आं नोंखौ आगैयाबो जोंनि अनमारोना फसा ना ओरैनोसो आं खाथियाव थानायखाय होनसिदो नङा नों खाथियाव थायाबाबो आं नोंखौ बुंखायो नामखौ अननानै मा दिनदो खिथा अननानै नामखौ मा दिनदो खिथा मुनु आंखौ बियो अननानै मुनु होनना लिङो बिराद अनोना आंखौ बेखायनो मा होनो आरो बिराद अनो आइ लाभ इउ मुनुनो अ थेंक इउ स' माच बा मालाय गोसो जासोयो मोजां मोनजासोयो गोसोनाय मोजां मोननाय होनो होनबा हामा होननाय बुंनाय जाया मिथिबाय मोजां मोननाय माखौ होनो नों आंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो बेखौसो मोजां मोननाय होनो मिथिबाय बुजिबायना थाबनो हाबा जानो हादे जाया दे हाबा माथो नोंलाय हाबा लांसिगोन हाबा जासिगोन होननासो खोनादोंमोन हाबा जानाङा हाबा जाबाथाय बरबाद दसेनो हाबा जानाङा इमान उन्दै मानसिया हाबा जाया नामा दानो नोङो दा मोजाङै साक्सेस जालांनांगौ मोजाङै है गैया एख'ना मुनु बरिया बिदिनो जानांगौ बिन्दास जानांगौ बास I love you so much मुनुनो बा मुनुखौ I love you नो आब' सना बाय बाय लाइफ मालाबा फैबाव sure आगै thank you so much मुनु सिसा बेसेबां फरायो बे फरायखायाखैमोन दां न' स्कुल थांनाय बेसेबां 7 क्लास 7 होमबाथ' नोङो सब लिरनो रोंजोबो ना बरिया फरायगोन बेस्रा माबा मोनसे कारनाव सबनिबो लाइफआ एखे जाया माबा नङा माबा मोनसे थाखायो नङा होमबा आब' मानो रिप्लाय खालामा निलिमा इउ आर माय फेभरेट एक्ट्रेस थेंक इउ स' माच रिप्लाय खालामो खिन्थु आं एसे लेक्सार मारिबाय थादोंना बेखायनो आब' मुनुआ अबेनि मुनु खिथाना ला दे एसे गाहाय जा मुनु नोंखौ नुवाखै अ इदिथा दे बहानि खिथादो
आंनि गामिया फैदावोमोन आरो खुलुमबाय आंनि मुङा थरायना बबिता दैमारि बरिया that's my girl खैराबारिनि ओमफ्राय आंनि गामिया कुवेरकुसि डिस्ट्रिक्ट उदालगुरि बा मासे मोजां बेबायदिसो जानांगौलाय मानसिया माबा है आं बुङालै है आं माबायालै है माखौ बुङोलै आङो इदि नङाथ' मोजां बुंनांगौ नुवाखै मालाय हारसाफोरनि गथ'फोरखौ नोंथांमोना नटिस खालामदोंना जों जुदि बहाबा थाङो सोरबा हारसा गथ'खौ लोगो मोनो जों जुदि सोङो अ माइना तुम्हार नाम কি नाम नमस्कार मोर नाम उमुक उमुक कलिता उमुक उमुक बৈশ্য जोंनि बर' गथ'फोरखौ सोंबा मा होनो ए बाबु मा नाम नोंनिया नानि मा नाम लाजियोसो होनना थाबाय थायो खिन्थु बिमा बिफाया फोरोंनांगौ इखिनि बुस्थुखौ माने सोरबा नाम सोंबा जे सोंनो माने खिथानो रोंनांगौ बेखिनिखौ फोरोंथारनांगौ आरो सोरबा फोरोंबाबो गथ'फोरा गथ' उन्दै नालाय लाजियो बेसा खिन्थु हारसाफोरनिखौबाथाय मानियो दे आं बिसोरनि बिमा बिफाया माबायदि नलेज होयोथाय मिथिया बिसोरनि गथ'फोरा बा नाम सोंग्रोमोना नमस्कार मोर नाम परिस्मिता बৈশ্য जासै आरो जि मोजांहै लाजिखायोसोनो ना बिराद टेलेन्ट जाखायो गथ'फोरा आंथ' भाई डेन्जार बुखागोनलै एकदम खोथाबारियावथाय फरायना सना अके आं बिराद गोबाव लाइफआव फैबाय दे आङो दायो फेसबुकआवहा लाइभ फैगोन नोंथांमोना फेसबुकआवबो आंनि पेजखौ जुदि फल' खालामनाय दंखायोबा आंनि पेजआवहा फैबानो जाबाय आङो लाइभ फैगोन मानो होनोबा आं दिनै बिराद बरिं मोनदों आरो आङो जेबो भिडिअ शुटबो खालामनो गोसो गैया आरो आं जेरावबो थांनो गोसो गैया बेखायनो आङो दिनै लाइभ फैनानैनो आंनि टाइमखौ स्पेन्ड खालामगोन स' थेंक इउ स' माच गाइस आरो मागोआव दीर्घेश्वरी ना मा नामलाय मागोआवहाय जोङो दीर्घेश्वरी ना मा आंनि प्रनाउन्सआ मिस्टेकबो जानो हागौ बेयो जाहैबाय पाठसालायाव दङनो लावदुमा लांगोन होनना बुंदों बेयावहा थांगोन नोंथांमोनाबो थांगोनबा फैबानो जाबाय आंखौ माथो होबानो जाबाय लोगो मोनबाथाय आंबो माथो होगोन थेंक इउ स' माच खुगाया सालायलायो आंहा रायखांबा खुलुमबाय होनना बुंदों मुनु खुलुमबाय खुलुमबाय बाय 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 आयो थेंक इउ स' माच थेंक इउ